बड'लेण्ड डान्स मास्टार सीजन 1 खुलुमबाय आं बिजिता ब्रह्म बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बड'लेण्ड डेन्स मास्टार सीजन 1 आव आं फार्स्ट भट राउन्डनि थाखाय सेलेक्ट जादों। नोंथांमोननि अननाय मोनोब्ला आं उननि राउन्डआव बादायनो खाबु मोनगोन। प्लिज आंनो भट होनानै आंखौ उननि राउन्डआव बादायनो खाबु होदो। आंनि कड नाम्बारा जाबाय B009। प्लिज आंनो भट हो। आंनि फार्स्ट भट राउन्ड मोसानाय कालारा जाबाय 20 फेब्रुवारि 2021 सुनिबार खालि मोनानि 8 रिंगानिफ्राय हरनि 10 रिंगासिम। प्लिज बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि लाइभ टेलिकास्ट इउटुबाव नाय आरो लाइकआव थुनानै आंनो भट हो। बुंफिनदों 20 फेब्रुवारि 2021 अक्ट' सुनिबार खालि मोनाबिलि 8 रिंगानिफ्राय हरनि 10 रिंगा नायनो दाबाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि लाइभ टेलिकास्ट बड'लेण्ड डेन्स मास्टार सीजन 1 नि फार्स्ट मोसानाय बादायलायनाय। गोसोआव लाखि इउटुबाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव आंनि मोसानाय लाइक थुनानै भट दैथायहर। जोङो दायो नेक्स्ट मोसाखावरिनि माबाखौ मुंखौ मख'नोसै। बिथांनि मुङानो जाहैबाय बिजिता ब्रह्म बिथांखौ जोङो स्टेजआव फैनो खावलायनाय थाबाय। बिथाङा गावनि टेलेन्टखौ देखायो जेन जोङो बिनि गेजेराव नेक्स्ट आरो डान्सारखौ जोङो मख'नोसै। स' बिजिता ब्रह्म स' लेडिज एन्ड जेन्टलमेन प्लिज आखाइ खबनानै बरायदो बिजिता ब्रह्म। स' गोबां मोजां मोसाबाय जोंहा बिजिता ब्रह्मआ। नोंथांमोना माबायदि मोनदों मोसानायखौ? मोजां मोनदों ना? स' तुम सुपर गर्लफ्रेंड है तो मैं सुपर बॉयफ्रेंड है। स' आङो दायो नोंथांमोननि सिगाङावहाय बिथांनियाव सोंनो सानदों बिथांजों सोर फैफादों। स' नोंथांजों सोर फैफादों? माम्मी। स' माम्मीखौ जों लेंहरनो सानबाय स्टेजआव। माम्मी रायजो राजाफोरा आखाइ खबनानै बिजिता ब्रह्मनि बिमाखौ बरायदो।
मादैनिफ्राय जों मोनथिनो लुबैयो जे नोंथाङा गावनि फिसाजोखौ बोरैहाय बिनि थाखाय साखाफारा खालामखो आंथ' मा होनो मेनमोन बारा मिथियाना आङो फिसायासो लांफाबाय थायो डान्सआव ओमफ्राय ओरैनो दखान फिसा दङ नालाय आं दखानाव थायो आरो ओमफ्राय फिफाया खिन्थु डान्सआव बहुद इन्टारेस्टिं आरो फिसाजोखौ गोजौ लेभेलाव माबायदि लांनो लांबायबो गुवाहाटियाव बबावबा क'क्राझाराव लांबाय बड'लेण्ड डान्सआवबो लांबाय फाइनालाव माबाबाय थाबोदों आरो मानसिया जेनबोबाय थादों आरो फाइनालसिम दाथ' आं बारा बुंनोबो रोंला बिनि सोमोन्दै फिफाया दा खनसेयाव दख'ना गाननाय गोनांखायसो आं फैनो मोन्दों नङाबा आं थांनोनो मोना माने फिफाया इन्टारेस्ट नालाय बियो आगोल थांग्रोयो आंखो माने बेयाव आंखो थांगोन ना थाङा सोङानो बि थारमाने गावसो आगोल दिनै फैफायासै होमबा मादै दिनै फैयासै मानो लाबोफायासै माने ओरैबायदि जाबाय दखानाबो जों होआबानो एसे जानाया माजों जानो बायदि जाहैबाय आरो सानसेनि थाखायनो लस जायो आरो माने बे दखानानो साहारा बर'फोरबो जाबाय नालाय जानायनि थाखायनो होनांगौ जाबाय आरो जोबोद मोजां जेबो नङा बाट बे आदैया एसे नुकसान जाबावसिन डाबल फिसाजोजों फैनो मोनासै लोगोसे बे स्टेजाव मादैजों मोसानो फैनो मोननायसै बे डाबल लस जासिगोन बियो थारैनो दा खनसेयाव जाबाय सेलेक्ट जायोबा आं फैनो जेरावबो थांनो मोननाय नंला बेल' जासिगोन आरो आगोला दिनैसो फार्स्ट फैनो मोनबायबा आं बेयाव बेनो आरो बेखायनो आं मोसानायनि सोमोन्दैबो जेबो मिन्थिया फिफायानो गासिबो आरो ओरैनोथ' 2017निफ्रायनो गावखौ एसे लाबथिंबाय थादों मोसानाय स्कुलाव होदों फिसाजोआ बाबाबो फिफायानो थुनानै लांखायो बिराद गोसो दं आरो मानसिया गोजौ लेभेलाव गाखोहोनो थाखाय आरो दा गावनि खाफालसै माबोरै जायो आसा खालामो साननाया जाफुङो जेन येस डेफिनेटलि जों आसा खालामो नोंसोर सानैनि फिसाजोनि सायाव जिखिनि सिमां नुदों बे थाबैनो जाफुंसारथों ओमफ्राय बेखौनो बुंनो सानो जे नोंथाङा जे बुंदों जे आदैया फैयासै नेक्स्टआवहाय सानैबो फैदो आरो मानोथो बेयावलाय आरो सानसे साननैनि थाखाय जेबो नङा दे दिनै हले आं बेखौ बुंगोन आदैया जुदि नायदोंब्ला नोंथाङा गोबां खहा खालामबाय मोनसेल' नङा मोननै खेबसे मोसानो मादैजों रमान्टिक दानियाबा आंसो मोसासिगोन मादैजों बे मोनसे लस जाबाय आरो मोनसेया जाहैबाय फिसाजोजों फैफानो मोनासै स' आं दायो मादैजों दोंसे मेथाइ मोसागोन प्लिज थार्ड मिउजिक वाला बिराद एक्साइटेड आइ एम एक्साइटेड आखाइ खबनानै हो गासिबो मादैजों मोसागोन मादैनिसिम गोबां गोसो गोरबोजों मान बावहरबाय आङो जे नोंथाङा गावनि सिटआवहाय जिरायना थाफिनदो जोङो दायो नोंथांनि फिसाजोनि सायावहाय जिखिनि पइन्ट बेखौ जोङो जाजेसफोरनिफ्राय मोनथिना लानोसै स' माबायदि मोनदों मोजां मोनदों ना मोनदों रावा ओंखाराखै मोनदों स' जोङो मादैखौ गोजोननाय जासिबाय जोंहा बिजिता ब्रह्मनि बिमाखौ बिफाया फैयाखै जेबो नंला आं खिन्थु मादैजों मोसाबाय स' बिजिता माबायदि मोनदों मोसानायखौ बा माबायदि मोनदों मोजां जादों ना जायाखै नों गावबो एसे आन्दाज मोनो ना माबायदि मोनदों बुंनो हागोन ना मोनथिया इट्स अके जों दायो जोंहा थिखाना दोनखादों बिनि सायावहाय बिजिताया बुंनो रोङाब्लाबो जोंहा 3 नायबिजिरगिरि दोनखादों बे हिसाबै आङो थांगोन जोंहा मिस्टार माइकेल बिथाङा जे बिनि सायावहाय कमेन्ट होयो सार गुरैयै एसे खावलायनाय थाबाय Hello. Hello, sir. The dance was good, clean, and energy थोड़ा down हुआ, but need more energy. Steps are very good. Song selection was nice, and I would expect you in the next round. And little bit energy चाहिए, because ये गाना बहुत speed था, steps थोड़ा कम हो गया. So next time I'm sure you will see you because बर'आवबो मोजां मोसाखादों. So दा माखासे judgesफ्राबो मोजां मोनखादोंमोन दहाय. So all the best, work hard and see you in the next round maybe. Yeah, let's see. Total माबायाव बेसेबां मोनो बर्डआ. Thank you, sir. Thank you. Thank you, sir.
हेलौ बिजिता हेल' सार मोजां जादों दहायनायाबो मोजां आरो दा मोसानायाबो मोजां जादों थेंक इउ आरो सार सारा बुंखाबाय जिहेतु सं सिलेक्सन बियो मोजां जादों आरो बांसिन एसे साबसिन खालामनो नाजाबाव अके सार औ आरो आं नोंनियाव माने एसे फ्लेक्सिबिलिटिखौ एसे खम नुदों फ्लेक्सिबिलिटि जानो नाजा माने गोजौ लेभेलाव थांनोब्ला जोंनो फ्लेक्सिबिलिटि जानाया मस्ट नेसेसिटी अके थेंक इउ सार ओवरअल गुड थेंक इउ मेडाम हेल' बिजिता हेल' मेम बे सार सानै बुंनाय बायदियानो गासिबो खोथायानो गेजेर गेजेर मोसानायाथ' मोजाङानो जादों ओमफ्राय खालि गेजेर गेजेर एसे एनार्जिया एसे ल' जादों आरो बिनिफ्राय साबसिन खालामनो नाजाबाव नों हागोन ट्राइ खालामबा साबसिन खालामबाव दे अके मेम गड ब्लेस इउ थेंक इउ मेम थेंक इउ मेम बिजिता ब्रह्म थेंक इउ बिनानाव थेंक इउ सो माच प्लिज आंनो भट हो आंनि फार्स्ट भट राउन्ड मोसानाय कालारा जाबाय 20 फेब्रुवारि 2021 सुनिबार खालि मोनानि 8 रिंगानिफ्राय हरनि 10 रिंगासिम प्लिज बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि लाइभ टेलिकास्ट इउटुबाव नाय आरो लाइकआव थुनानै आंनो भट हो बुंफिनदों 20 फेब्रुवारि 2021 अक्ट' सुनिबार खालि मोनाबिलि 8 रिंगानिफ्राय हरनि 10 रिंगा नायनो दाबाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि लाइभ टेलिकास्ट बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि फार्स्ट मोसानाय बादायलायनाय गोसोआव लाखि इउटुबाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव आंनि मोसानाय लाइक थुनानै भट दैथायहर